खुलुमबाय बिटिआरनिउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। क'क्राझाराव आसाम सरकारनि नोगोर जौगाखां आरो दै रानसारथाय बिफाननि मन्थ्रि अश'क सिंह दावबायफैदों। मैया आसाम गिबि बिधान सभा जथुम फोरमायथिखौ बर' रावजों फोसावजेनबाय। फैगौ 12 जुलाइ आसाम बिधान सभा जथुमा जागोन। मिरु एबसुनि बिथोन बादियै एसएसएलसि आरो एइचएस आनजादखौ होनो गोनां फरायसाफोरनो लाइजाम रानदों। मैया चिरां जिल्ला एमएमइउ आ हजाय आरो जायगा लाना जायगा सरकार न'खर होस्रांनायखौ चिरां जिल्ला बेंगिरि मददजों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांसिम गांसे लाइजाम गथायदों। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय थलपारा गामिनिफ्राय रनसाय दाम थाग्रा लामानि खालपार दैजों खुरखादों। ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गोब्राब जेंनायाव गोग्लैनानै दङ। बिटिसिआव अरुण'दय स्किमखौ लानानै दुंहाव जानाय समाव बिजेपि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि जौस्रां बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदि माखासे बाथ्रा बिथाङा अरुण'दय स्किमनि सायाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 3 नं. सिडली बिधान सभा बियाबनि मादारपुर, दाबाबिल, नाथुराबारि बायदि गामिया लामा आरो माथावरि आइ दैमाजों खुरखाजादों। गंब्रै गामि सुबुंफोरा नावजों हान्थिनो गोनां जादों। साउथ आफ्रिकानि सासे आइजोआ खनसेयैनो सा 10 गथ' जोनोम होना बुहुमाव मुंदांखा जानो हादों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव 3948 कर'ना पजिटिभ जायो आरो 24 घन्टानि गेजेराव गासै 43 सुबुङा जिउ गोमायो। आसामाव कभिड-19 नि रेटआ जाहैबाय 2.96 जौखोन्दो जाबाय।